Good morning, Ayay. Good morning. 랜버스의 일기를 소프시대. Ayay. Time baजनाय लोगो लोगो जों बयबो हाजिर. मेल회 사전나이 मोनसे खोथा दङथ' दान्दिसेबो समनि हेल्प खालामजाया. टाइम बाजनाय लोगो लोगो आंबो अमा बिदै जानानै हाजिर. हाब मा अमा बिदै जालायखो दाउनि बिदैसो आं एवनाय. नङा नङा दाउनि बिदै. बावसासोथ'. आच्छा राजिब बेयाव दाउदैया दैबेसे दङ? दैबा. दैबा बे दैबा दाउदैखौ बिमानो गज'होलायमोनबा माबैसे दाउ जागौमोन? माबा. माबा. बे माबा दाउखौ फाननायमोनब्ला बोरमा मासे बायनो हागौमोन. आरो बे बोरमा मासेया माथाम जागौमोन. बे माथाम बोरमाखौ फाननानै मासे मोसौ बायनो हागौमोन. मोसौ. औ आं मासे मोसौ. नों सासे मोसौ. मोसौजों थायोब्ला बयबो मोसौ जायो. जों दा बयबो मोसौ. मा होनदों मोसौ? नङा नङा. थारमाने नों मोसौ लावखार. नङा नङा. लावखारनि जे आथोना बखालि. माने मोसौ बखालि. औ बखालि नङा आइजो. नों जेरैबायदि सासन खालामबोगासिनो दङ जों बयबो मोसौफोरबादि नोंनि बुंनाय बादि मानिबोगासिनो दङ. डाइनिं टेबोलाव जानो जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आं एसेबो साबजाया. नंगौ. आंनि बे बाथ्राखौनो मानो खनले खनले बावोथाय आं मिथिया. ओइ बाबा मानसिया बोरायब्ला बयबो बेबायदिनो बावलांग्रा जायो. नंगौना आंनु? आदा डाइनिं टेबोलाव जिरायनानै बांद्राय बाथ्रा रायलायनायखौ आइया एसेबो साबजानाय मोना. नंगौ. खुगाजों जायाब्ला रायलायनानै माबायदि जालायखो? You are right. जों थिखौनो बुंदों जों. It's nice. हेल' उर्मिला स्पिकिं. मा सोर? मेनेजार साहाब बुंलाय मा जाखो? खोनासं I don't like this type of business. बेबायदि आंजों सोलिनाय नङा. खोनासं मेनेजार साहाब नों दानो बासनि गांसे टिकेट लानानै दोनहै. आंनि फिसाज्ला राजिबखौ आं दिनैनो दानो फाथायहरगासिनो दङ. राजिब नों दानो गुवाहाटियाव थांनांसिगोन. बरिं कम्पानियाव 25 लाख रांनि गांसे चेकआ गोलैसोनानै दं. हरनो होननानैनो दिनैसिमबो हरनो हायाखिसै. दानसेयानो बारलायलांबाय. एबार जुदि रांखौ हरनो हायाब्ला रां हरनायखौनो बन्द'सो खालामसिगोन आं. आयै खोनासं राजिब नों दिनैनो थांनानै रांखौ लानानै फैनांगोन. नाथाय आयै आंनि इउनिभार्सिटि क्लासआ जेबो जाया साननैसो बन्द' थाथ'गोन. बिदिब्ला लेखा फरायनांगौनि खहाया? नों बिनि सायाव जेबो दाबुं. माबा मोनसे बाथ्रा बुंबा गेजेराव बुंथे हरग्रा. आं बेबायदिखौ एसेबो साबजाया. बुंनांगौ बाथ्राखौ बुजियाब्ला गेजेराव जेबो बुंनो नाङा. नाथाय आइ आदानि आन्जादाथ' खाथियाव सफैथारबाय. बयनिख्रुइ देरसिन आन्जादा फालांगि. फालांगिखौ बोरै खालामनांगौ बेखौ सोलोंनानै लानाया गाहाम. आरो बेनिफ्राय नैथि आं रावनिबो खोथा खोनासंनो लुबैया मिथिबाय? दिस इज माय अर्डार. आं जेखौ बुंदों बेनो जाथारनांगोन. हेल' बासनि टिकेट गैला? बिदिब्ला नोङो ट्रेननि टिकेटखौनो लानानै दोनदो. राजिब बासनि टिकेटआ गैलानो नों ट्रेनजोंनो थांनांसिगोन.
गार्डबाबु बे ट्रेना बे स्टेसनाव मानो लाखियो आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौग्रावलायदों दा बे गोग्लैनाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौ मानि बे ट्रेनखौ हगारनो हानाय नङा गुबुन ट्रेन फैगोन लाइननिफ्राय बे गोग्लैनाय बगिफोरखौ बोखारगोन अब्लासो बे ट्रेना खारलांनो हागोन बेखौ बोखारनोब्ला खमैबो 24 घन्टासो सम नांगोन बिनि अनगा जेबो राहा गैया गतिके नोंथांमोना बे ट्रेनावनो जिरायनानै थाहैथ'दो थांदो नैजिब्रै घन्टा स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानांसिगोन आं इसिबां गोबाव स्टेशनाव जिरायनानै थाबाय थानो हानाय नङा बेनिख्रुइ साबसिन बे जायगाखौ नायदिंनायानो साबसिन जागोन आं औ हेल' ओइ जोंनि ट्रेना दांथल स्टेशनाव थाथ'नानै दङ नङा जोंनि ट्रेना जेबो जायाखै आं एसे गोबाव जाब्लाबो नों जेबो टेनसन खालामनाङा अके दोननोसै बाय बा मासे समायना मुहिनि गोनां जायगा आं माब्लाबाबो सिगाङाव बेबायदि जायगाखौ नुफेराखैमोन गोसोखाङो बिजाबाव खन्थाइगिरि रायथाइगिरिफोरनि रनसायनानै फोरमायनाय जायगा
मा एसेबां हायना गोनां सोमोनांथाव सोर नोंलाय? आं नोंनि मेथाइ खोनासंगिरि मासे गोदै नोंनि गाराङा आंखौ बयबो बुङो आं जेब्ला मेथाइ खनो बेबायदि मेथाइ रावबो खननो हाया। आरो सारा बुङो आं जेब्ला क्लासाव फरायो आं बायदि रावबो फरायनो हाया। माब्लाबा सोरजोंबा नांलायोब्ला आंजों समान रावबो नांलायनोबो हाया। आरो सोरबा सिनाय मोनै मानसिया आंनि सायाव रायजायोबा आं बेखौ रागा जोंनो ओंखारो। आरो नोंनि खाफालनि सायाव आं दुखु मोनो। ओइ खोनासंलाय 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 Oh my God! She. Shit! नोंनि मेथाइ खननाय, फरायनाय, रागा जोंनाय, नांलायनाय गासैखौबो खोनासंजोब्बाय आं। नाथाय मोनसे खोथाखौ खोनासङाखै आं। मा बे बाथ्राखौ आं बुंनो? मा खोथा? सोरनिबा खैफोद नुयोब्ला नों मा खालामनो? मदद खालामो। बिदिब्ला नों मानोथो नायबाय थाखो? आंखौ सहाय खालामदो ना? मा मदद खालामनो बुंदो? आंनि गस्ला लंपेन्ट गासिबो हाब्रु जाजोब्बाय। बेखौ सुनायनि माबा मोनसे राहा खालामदो ना? फैदो आंनि उन उन। थेंक्स। नोंनि सिनायथिया आरो नों सोर? आंनि सिनायथि? नों बुं, नों सोर? आं सासे ट्रेननि दावबायारि। ट्रेननि दावबायारि? नाथाय बेवहाय मानो? आवगायाव गंनै ट्रेन मोखांजों मोखां सौदावलायदों आरो बे एक्सिडेन्ट जानाय ट्रेनखौ लाइननिफ्राय बोखारागौमानि जोंनि ट्रेना खारनो हाया। बिनिखायनो ट्रेनाव जिरायनो बानानै बिनि जायगाफोरखौ नायदिङो होननानै। दानिया नों बुंदो, नों सोर? आं बे स्टेशन मास्टारनिनो फिसाजो। आंनि मुङा निजोम। अनार्स लानानै बिए फाइनाल आनजादखौ होखांनानै आं दा न'आवनो दंफैथ'यो। बा अनार्स लानानै फाइनाल होदों? नाथाय नों बे गिसिसिजों गोबाव थाबाय थायोब्ला फाइनाल जानानै थांगोन। अह बिदिब्ला माथो खालामनांगौ जाखो? नों बुंदो। फै आंजों। फैदो। बियो रेलवे क्वार्टार। आफाजों आंजों थायो। नों थाथ', आं फैगासिनो दं। मुलुग संसारनि गासैबो सोरजिनायानो थारैनो बेसे सोमोनांथाव। बिनि खावसेखौ आवग्रिदों मोदाय मोदायजो आरो खावसेखौ आवग्रिदों हिन्जाव माहारिया। वाह, नोंनि खन्थाइ आवरायनाया जोबोद रैसुमै। जायनि गोसोआ गोथार बिनि खाथियाव गासिबो सोरजिनायानो गोदै गोथार आरो समायना जायो।
गोथार गोसोनि गिरियासो गोथार गोसोखौ हमदांनो हायो न बिसि सिया रानस्लायदो थेंक्स फैदो जिरायनानै साहा लोंफैदो गोजोननाय मोनगोन थेंक्स आच्छा नों मोनसे बाथ्राखौ बुंनो हागोन ना आर इउ रिमाइन्डेड इट आं गोसोआवसो सानबाय थादोंमोन दा बायदियाव साहा खापसे मोननाय मोनब्ला बिलाय माथो आं लाबोबाय लोंदो आं साइक'लजिस्ट नङा नाथाय मानसिनि सोदोमस्रिखौ मिथिगौ आब'निजोम बबावबा गावनि बिसिखौ सिलायाव बुग्लिगासिनो दङ मा बुग्लिगासिनो आं मानसि दिनै नोंनो जाय हिनजावा गावनि आखाइजों मावनानै जाहोदों बे हिनजावनि आखाइखौ सावनानै होदों बियो नोंनि हिनजाव नाथाय नोंनि हौवा नङा दिनै नों बिनि आखाइखौ सावनानै होनायाव बेसेबांदि सानाय आरो खस्थ' मोनदों बिसोर मिथिगौ दाना मानो गाबहरदों नोंनि हिनजावनि आखाइयाबो थिफुदों नों नोंनि सानायखौसो मिथिदों गावनि हिनजावनि सानायखौ मिथियाखै नाय बुगब नाय दिनै नोंनि हिनजावा गावनि सानायखौ बावगारनानै नोंनि सानायाव खस्थ' मोनफादों बेबायदि फिसाय अनसुलि हिनजावखौ अयथासार खालामनाया थिग जायाखै नाङा नों बे रावखौ खुगायाव लाबोनो नाङा आं नोंनि हिनजाव थुदो नोंनि आखाइखौ आङो खोबथुबनानै हैनोसै थांदो थां बुगब नोंबो नोंनि हिनजावनि आखाइखौ खाथबनानै हैदो थांदो नोंनि गस्ला लंपेन्टआ रानबाय जानांगौ
मोखो नोंखौनो नायदों मानो नों बायदि हिनजाव माहारिया बयनिबो न'खराव साफा साफा थानायमोनब्ला बड'लेण्डनि न'खरफ्रोमबोनि न'खराव दुखु खस्थ' आरो अयथासारा जोबस्रांगौमोन मा नों मोजां बिबुंथि होयोथ' मा नों राजनिति खालामो नामा दै ट्रेना एक्सिडेन्ट थाखाय थाथारनानै दं बिनो दावबायारि बियो आंनि आफा खुलुमबाय आच्छा नोंनि मुङा मा राजिब नार्जारि वाह जोबोद मोजां मुं नाथाय नों खाफाल मोनदा गथ' ट्रेना जेरैबायदि एक्सिडेन्ट जादों बियो गाबोन बेलासिहालागैसिमबो जेबो जानाय नङा बिदिब्ला आंबो थांनोसै बबाव थांनो नायनि हजों थांनानै ट्रेन एबा बासफोर मोनगोन ना मोना जोबोद गोजान जायो बासनि लामाया मोननै हाजो दखर बारलांनो गोनां जायो हाजोखौ बारनानै थांनो हागोन होननानै आं फोथाया मानो गोलाव लामायाव थाबायनानै हाब्रु नाङोब्ला मानोनि सोंनायखौ खालामियानो गाहाम आंहा बारा थाबायनायनि हुदाबो गैखाया बिदिब्ला आं स्टेसनाव थांनानै थाहैसै ओंखामालाय जानाय जाबाय फा जायाखै आफा नों आलासिखौ ओंखाम जाग्रा टेबोल लानानै फैदो आं ओंखाम खुरैनोसै जागोन दे आइ ना नाङा होनब्लानो जेबो जानाय नङा नों जानानैसो थांनो हासिगोन गथ' बेखौ बुङो अर्डार नों मिथिया बियो जेरै गुसु एरै गुदुंबो नंगौ आं बिनि गुसु गुदुं मोननैखौबो नुखाबाय बिदिबालाय माथो बाव फैदो जायैनि सावरायदिनि दान्दिसे उनावनो खोमसिया साग्लोबसिगोन आं थांनोसै ओइ खोनासंलाय बुंलाय आं मोनसे खोथा बुंनि आफा फैजासिम दसे थाथ'बावदो ना आंहाबो हारसिं थानो मोजां मोना नाथाय आंहा हारसिं थानानैसो साननो जोबोद मोजां मोनो बिदिब्ला आफा फैजासिम दसे जिरायनानै सानबाय थादो आंबो न'नि खामानि मावहैनोसै थांबायबो हारसिं थानो मोजां मोनो मानो बुंफ्लांखो आंलाय महापन्डित लाखिबाय खोथा रायज्लायनो हारसिं साननो मोजां मोनो मादि गोरोन्थि मावफ्लांखो आङो लेंहरफिनसैसो नामा थाथोंसै लेंहरफिनोब्ला जुदि माबा सानो आंदि लाखिदों खोथा रायज्लायनो सिरि साननो मोजां मोनो रायज्लायनो मालाय माखौ रायज्लायनो मोनबाय बुंगोन दै गांदों बिनि आखाइनिफ्राय दै लोंफ्लानानै बिनि गासिबो जिउ जारिमिनखौ सोंनानै लाजोबगोन आं
राजिब नार्जारि राजिब नार्जारि आं गोसोआव फैबाय राजिब नार्जारि राजिब नार्जारि राजिब नार्जारि आं माइसि जाम्बि मुंल' सोंनानै फैफिनबाय आरो माबा माबिथ' सोंनो हाबावगौमोन आरो थांफिनबावनि बे बाराव थांनानै मा सोंहैनो मोनबाय नोंनियाव मोनसे खोथाखौ सोंनायानो जायाखै नों मा मावो बिजनेस ना फरायगासिनो दङ आङो MA फरायो लोगोसे बिजनेसबो नायो फरायो बिजनेसबो नायो माबायदि सिख्ला आरो जेबोखौनो सोंनो हायाखिसै हाबा सोंनो हायाखिसै आंथ' माबा मोनसे सोंनो हागौमोन बिजनेसमेन नायदो आसोल खोथाखौनो सोंनायानो जायाखिसै आरो खेबसे थांबावोब्ला जेबो साननाय नङाथ' जेबो साननाय नङा बेनो आंनि जोबथा थांनाय एबार माबा मोनसे सोंथि लानानै फैदों नों जेबो साननाय नङाथ' सोंदो खनसेल' मानो हाजार बारखौनो सों नों आंनि गोसो गोरबोआव जायगा लाखाबाय माबा साननांगौनि सोंथियानो फैया बे खेबाव आं जाय सोंथिखौ सोंगोन बे सोंथिनि फिननाय होनानै उल्था सोंफिनाबानो मोजां येस बुंदोल' नों हाबा खालामबाय खालामबाय खालामाखै हाबा जायाखै खोनासंलाय बुंदो आरोबाव नों फैफिननानै दानो सोंफैफिननो हागौ बे सोंनायनि फिननायखौ दानो लानानै थांखादो आं दासिमबो रावजोंबो मोजां मोनफेरलायाखै आरो गोसोबो थोफेरलायाखै मोजां मोनफेरलायाखै गोसो थोफेराखै बे बाथ्राखौ मानो बुंफ्लांबावखो आंलाय बुङामोनब्लाथ' बियो फैफिनथारबावगौमोन गोसो होसारनानै बिनि समायना महरखौ नायबाय थानो हागौमोन गोसो थोलायफेराखै नाथाय गोसो थोलायगोन ना थोलाया बेखौथ' मिथिनो मोनाखिसै बे खोथाखौ माब्लाबाबो सोंनो हानाय नङा बे खोथाखौ माब्लाबाबो सोंनो हानाय नङा माब्लाबाबो सोंनो हानाय नङा
जोबबाय न' सिङाव फैदो न' सिङाव फैदो फैदो न' सिङाव जिरायदो थेंक्स खाना जानानै जिरायबाय नाथाय अखायाबो नागाराबा निजमाय निजमाय आफा अखानि थाखाय थांनो हायाखिसै आरो थांनोबो हाखानाय नङा बियो एसे अखा हाब्लानो हाखर हाला दैजों बुंफबजोबो हाजोनिफ्राय दै बोहैबोनानै बाना बायदि जालायो हरसेखौ दिनै बावनो थालांदो नाथाय मोनसे मोजां खौरां गाबोन फुंनि 10 बाजियावनो ट्रेना खारफिनसिगोन अब्लानो नोंबो थांनो हासिगोन गथ' नाथाय नोंस्रा जे उसुबिदा जेबो उसुबिदा जायाखिसै मोनानि थाखाय जिंगा सिदों मानसिनि मोजां मावनायाव जोंहा जेबो उसुबिदा जाया फैदो आफा ओंखाम जाहैदिनि आलासिखौ लेंबोदो फैदो फिसा आखाइ आथिं सुनानै ओंखाम जायो दिनै सानसेनि सिनायथि सानसेनि आलासि गाबोन अखा नायब्लानो थांसिगोन नाथाय बियो थांसिगोन होननानै आंनि गोसोआ मानो उसुखुथु जादों आंनि गोसोआ मानो बिदि जाखो आंनि गोसोआ जेरै उसुखुथु मोनदों बिनि गोसोआ खि दा आं बायदि जादोंना बि निजोम नों आंखौ बिदाय होनो गाबोन स्टेशनसिम थांफागोन थांफागोन थांफाया थांफागोन थांफाया नों मारै बिदि साननो हाखो आं गाबोन नोंखौ स्टेशनसिम दोननानै थाङा होननानै दान्दिसेनि नुलायनायावनो नोंदि आंनि गोसोखौ नोंनि खालामनानै लाबाय बे खोथाया नंगौ आंनि गोसोआबो नोंखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि खालामनानै लादों मोननै गोसोआ जेब्ला मोनसे जालाङो जेसेबां गोजानाव थाया मानो आंनि गोसोआ थागोन नोंनि खाथियाव नोंनि गोसोआ थागोन आंनि खाथियाव नों आंनि आं नोंनि बे मोननै सोदोबानो दान्दिसेनि आलासि नोंहा बिदायनि सम जाबाय बिदाय नोंसिनि अननाया आंनि गोसोआव अराय सम थाबाय थागोन दान्दिसेनि अनलायनायखौ रावबो अराय सम गोसोआव थाबाय थाया फिसा नोंहा जुदि गोसोआव थायोब्ला आं गावखौनो खाफाल गोनां होननानै साननानै लागोन थांनोसै बिदिब्ला गोजोन्थों थांदो फिसा जिउ गोलाव जाथों
सुपारि फिथाइ दं आरो हारसिं हारसिं जिरायलांनो बायोब्ला बे सल'माखौ नायलां ट्रेना खारलांबाबो आंनि गोसोआ नोंजोंनो थालांगोन निजोम ट्रेना खारसै लामा गाखोहैदो थादों बिदिब्ला आंनि गोसोनि गुबै साननायखौ फोरमायनो हायाखिसै हाय खाफाल हावरिया गोसो नों फैदोंमोन जेरैबायदि गुफुर जोमैया गोथां अख्राङाव गोजावनानै थायो आरो गोथां अख्रांजोंनो गोरोबनानै थाहैफिनो आंनि गोसोआबो नोंनि गोसोजों गोरोबफ्लेदोंमोन नों नाथाय दिनै थांफिनबाय गोसोआ सानदोंमोन आंनि जिउआव दुफाङा फैबाय नाथाय नों दिनै फैनानै थांफिनबाय जेरै दाउफोरा बिबारनि बिदै सोबनानै बिरलांफिनो नोंबो फैदोंमोन आंनि खाथियाव नाथाय आंनि गोसोनि रंजा खुसि गासिबो लानानै नों दिनै थांफिनबाय थारैनो आंनि साननाया फेलें जायोब्ला दैज्लांनि अखा बायदि थाइनै मेगनजों मोदैया बोहैग्लायबोगोन दिनैनि बिदायनि बुब्लियाव आंनि गोसो गोरबोनि मिजिंखौ थारैनो आं फोरमायनो हायाखिसै आंनि बिबार बागानाव नोंनि थाखाय बारसे बिबार थफिदोंमोन बे बिबारा सानसे गेवलांगौमोन अब्ला गां फुवारनानै गाबज्रिहरगौमोन राजिब नों बबेयाव दं नों बबेयाव दं राजिब नोंनि थाखाय निजोमनि बिबारा थफिदोंमोन बोरैब्ला नों बे बिबारखौ बावलाङोब्ला आरो फिन आंनि जिउआव बेबायदि बिबारा माब्लाबाबो बारफिननाय नंला एसेनोसै नोंनि खाफाल हावरिया निजोम नोंनि बे मेगन मोदैजों थफिननाय बिबारखौ गेवलांहोनो आसार दाननि दैबाना जानानै आं सानसे फैफिनगोन निजोम आं सानसे फैफिनगोन
आं दिनै मिजिंखौ माने एसेबां गोसोखांखो ट्रेननिफ्राय गोबां मानसि ओंखारबाय नाथाय बाजिराव बहाथो बियो आरो माब्लाबा फैफिननाय नङा
love you. I love you. 아버니점, नों बेयावसो? मानो? आदैनि लोमजानाया गोब्राब जाथारदों। औ जाबाय राजिब नोङो दिनै न'निफ्राय जेरावबो ओंखारलांनो मोना नाथाय आं सासे लोगोनावसो थांनो नागिरदोंमोन नङा नों दिनै जेरावबो थांनो मोना नाथाय जेबो गैया आंनि लोगो नाराथिनि फिसाजोआ दिनै मुम्बाइनिफ्राय न'आव फैगोन बियो दा बेलासियाव जोंनाव फैगोन नों खोनानानै खुसि जागोन नोंनि हाबाखौ आं बेजोंनो थिग खालामबाय मानो नों आंनि हाबाखौ थिग खालामदों नोंगौ नाराथिया बे नोगोरनि धोनि सुबुंफोरनि सासे धोन मान सन्मान समाजारि गासिबो जोंनि समाजसमरि बेजों नोंनि हाबाया जायोब्ला जोंनि समाजारि गोहोआबो बारायलांगोन नोङो बिसोर फैजासिम न'आव थाबाय थानांगोन रिमेम्बार दिस इज माय अर्डार मालायनाव मोजां सिख्लाफ्रा मा अरथाबाय थायोब्रा आंनावलाय माथो रावबो अरथाबा नोंनो अरथाब गारदोलै नै नोंनावलाय खाराफोराव सोर अरथाबायनोसै थख्लाख्लालाय आंनाव फैसा दंब्रा हाबा जाखांबासो नुगोन आं बेबायदि न'खौ नै दंनायखायसो नोंनाव नोंलाय बेसे साइज दंब्रा खिथु गांगर बुरलाय सिख्ला मानसिफ्रानो एसे लोगो जायो नालै साइज गैया बासि गैया नोंगाव नोंलाय माबार माव जोंनाव गाहाम बुस्थु फैयोनो दिनै बरायबाय स्टुपिड हासिबा बोख्लाय आंहा मा जाखो नोंनि हासिबखौ बोख्लाय औ बियो बे जोंनि हासिब बे हासिबजों नोंनि मैलाफोरखौ फुगारनो थिनदों आंनि मैला फुगारनो थिनदों अ नङा नोंनि बिमानि मैलाखौ आंनि अ नङा नोंनि नङा आंनि आंनि नङा न'नि मैलाखौ बुस्रिनो थिनदों थाथोंसै नों आरो मैला बुस्रिनो नांला नोंसिनि बिगोमाया न'आव दङ नोंसोरखौ हासिब लानानै नुनानै दङ नङा हासिब लानानै नेयाखै हासिब लानानै बुजावनो थिनदों दा बावस्रालाय मालाय हासिबजों न'खौसो बुस्रिनो थिनदों नंगौ न'खौसो आंबो जे बावसिया थांनाय आंबो खोन्थाहैदो दे मानो देसि गुसुं फिनगान दं आंबो बावदासो फैसा गैया खोमानोसो आं ओंखायनो गुसुं गानदों जोंनो नोंसोर बायदि हाजार मानसि बानायना दोननो हागोन Stop it! नै Stop itआ फैगासिनो दङ माबा आयंआ फैगासिनो दङ उर्मिला बेनो आंनि फिसाजो अनजिमाया फै फिसा फै आंनि बिखायाव हाय आन्टी फाइन थेंक इउ बे आंनि फिसाजो हाय हेल' बियो नोंनि आंकोल राजननि बिफा हाय आंकोल
लोगोनि फिसाजो मैयासो मुम्बाइनिफ्राय फैदों बेखौ बुङाब्लाबो नायनानै मिथिखायो दिसि सैमानि बिदिसि बिगुर मा होनखो नों बुंदों समायना बिउटिफुल Where your son? सेंग्रा बबेहाय? दङ फैलाव थां राजिबखौ खोन्थाहैथां आयै नोंसोर सावरायलायदो आं सासे लोगोनाव थांनो आयै आंबो थांनोसै दा माबा बुंगोन माबा बुंफ्लांगोन नोंहासो फेसकेसा थांगोन फैदो जोंहा सिङाव फैदो राजिब नोंखौ गाहायाव मेमसाबा लेंहरगासिनो दङ माने आरो सोंबाव गाहायाव मेमसाबनि मासे गोमोथाव आलासि दंफैयो खालि बुङो हाय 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 इसोर मा सिदि गाननाय जोमनाया इसोर लाजाखाया नंगौ जि जोमखौथ' मथा मथि गानाखैनो बुंजायो गानब्लाबो ससे रं दं आं जेबोखौनो हमनो हायाखिसै नंगौ बे हाय सिख्लाजोंनो नोंखौ रायज्लायनो मेमसाबा लेंहरगासिनो दङ बेबायदि गाज्रि आखलनि हिनजाव आं जिबनाव नुफेरबायाखै नोंबो जुदि बेजों हाय बुंदेरबाय थानांगौबा सारा जिबना हाय होननानै हेला लांनांगोन आङो बे हाय सिख्लाजों नोंखौ रायज्लायनो लिंहरदों नोंसोर मा बुंनो नागिरदों आं जेबोखौनो हमनो हायाखिसै थांदो नायहैग्रोदो नोंनि मासो हमनो थांदो थां फै राजिब फै Hi. How smart. खुलुमबाय बियो आंनि लोगोनि फिसाजो अनजिमा आरो बियो आंनि फिसाला राजिब Oh, darling. How sweet. Fantastic. Beautiful. जोबोद महर गोसा. I'm very kissed to you. हेट गोजोन्थों जिराय बाबा जिराय नोंसोर जिरायनानै बाथ्राखौ रायलायदो Oh, auntie. बेयाव रायलायनायनि जेबो सुजुग गैया आन्टी आं राजिबखौ लानानै एसे बाहेरायाव रायलायहैनि थांदो ना आयै बियो नोंजों दसे निजोम जायगायाव रायलायनो नागिरदों बेवहाय नोंहा मानिथो हेंथा नोंसोर रायलायलायनानै गावबागावनि गोसोखौ बुजिलायनानै लालायदो आंहा आरो बुजिलायनानै लानो गोनांथि गैला आन्टी I like you very much थुलु बेरायहैदिनि Come on. फुलि राजिबा बे हाय होननाय सिख्लाजों हाबा जानांगौब्ला बे सारा जिबनाव खाफालाव आखाइ होनानै हाय होननानै थैनांगोन बियो बिनि अनगा जेबो राहा गैया गैयाथ' आरो जोंहा नों बेबायदि जानाङालै नोंहा मानो बिदि होनांगौ आंखौ आं दाबो नोंनि हिनजाव दाथ' जाथ'वाखै देनां हाबा जाबाथ' नों आंनि हिनजाव जागोन ना handsome. फैदो ना बेयाव मानो लाबोखो आंखौ जायगाखौथ' आं फसन्द जायाखै थेवब्लाबो लाबोनो गोनां जाबाय आं दिनै आं बम्बेयाव थानायब्ला नोंखौ लानानै हाय
नाइट क्लाबाव नङाब्ला डिस्क' क्लाबाव नोंखौ लानानै डान्स खालामगौमोन आं Oh my god! आंनि गोसोआ थादेरनो हाला Hi handsome, नों मा सानदों? नों सान्दों मुम्बाइनि खोथा आं सान्दों बे सहरखौ नागारनानै बै गामियाव थांनो हानाय मोनब्ला गामि? माने? बबे गामि? गोजोन पुरि एसे समायना समायना जोबोर हायना गोनां मिथिंगानि महरा What nonsense! गामियाव मा दङ? खालि दङ दंफां लाइफां आरो हाखर हाला I hate proper village I love village because village is my mother country मा सोमोनांथाव नों बे फिसा सहराव थानानै थारैनो आनकालचार नांथारबाय Okay, don't mind आं नोंखौ थाबैनो मदद खालामगोन Please come on darling, come on sorry I'm really sorry नों जेबो साननाङा Come on darling नों गोसो जायोबा आंखौ किसबो खालामबो हायो You are good man
강반을 러그문반을 정렁허렁허 힘이 나고 난다블리 흔하니 이니 소라바요라 사랑 합승만시 라오브나이가 니야 무소무사 하던지브 사인구멍 아무나들 비스 살면인 무서움을 마고서 하건 마이너나 망시하나 하건 나가네 살 얼마이 노로 우리 모두 시작시켜버리부터 아, 누구 있는지. 아 이거 이제 박송 가라이 가왕이란 렌나니 넌 그음을 찍어라 조나는 쇠야쇠야만해지네 조나는 에라에라만해지네 조나는 쇠야쇠야만해지네 조나는 에라에라만해지네 राजिब अनजिमाखौ माबायदि नुखो नोंनि लोगोआ जेरै बिनि फिसाजोआबो बेबायदिनो जागोन नाथाय आं जोबोर गोजोननाय मोनदों बिसोरो जेसे गोबाव जोंनि न'खराव दङमोन आंनि गोसोआ खुसिजोंनो बुंफबदोंमोन आं जेब्ला अनजिमाजों दंमोन अब्ला आं सानदों गेसाव केसबारोनि हाब्रुआवसो गोग्लैसोनानै दंमोन आङो राजिब नों मा सानदों आयै आं जिउआव गोबां मदार्न सिख्ला नुबोबाय नाथाय अनजिमाया मदार्न नङै थाथोंसै बे खोथाखौ आं नोंनि सिगाङाव बुंनो हानाय नङा नों मिथिया जोंनि जायगाया दा एसे मदार्नाव सोलायनो हमबाय आरो मुम्बाइ बायदि जायगायाव बांसिन मदार्न बेलाय जाखागोन बेबायदिखौ बुजिनो नोंहादि बैसो जायाखै मा बुंखो नोङो 민사바부 붕둥씨 라즈바부 붕둥씨 앙부 붕둥씨 사타바느 붕 우마시트 불바시트바느 붕 라집 능비 하이하이 시카쿠 하바다클람 따바이정어너 거슴들바부 앙부 하바클라마 언지마? 내가 주고 어디 누구그? 엄마 fantastic. आं सानो बेखौ उग्लि उग्लि जानो उर्गि उर्गि जानो मानि? अ मम्मी आं बेखौ मोनोब्ला चकलेट बायदि सोबै सोबै जागौमोन very handsome नोंखौबा बियो पसन्द खालामदों? आं दासिमबो बिदि सेंग्रा नुफेराखै जाय आंखौ पसन्द खालामा नाथाय आंखौ लाजिनो राजिबा आंनि गोजान गोजान थानो नागिरदोंमोन आं बेखौ साननैसोनि उनावनो गोमोन खालामगोन आरो बिनि लाजिनायखौ गोसोनिफ्राय होखारगोन निजोम आंनो अननाय नाजाव आं नोंनि लाइजाम लिरनो होननानै दिनैसिमबो लाइजामखौनो लिरनो हायाखै आं मोनसे गिदिर जेंनायाव गोग्लैनानै दङ बे जेंनाया जोबब्लानो आं नोंनिसिम थांगोन
सोर फैनांगौ जाखो नों मा सानदों नोंखौ गोसोखाङैखाङैनो आं हरसेल' उन्दुनोनो हायाखै माब्ला सोराङो माब्ला फुं जायो उसुखुथुजोंनो थानोनो हायाखै थौदो डार्लिं थौदो ना आं मोजां मोनाखै प्लिज आं जेरावबो थांनाय नङा जागोन नों जायखौ मोजां मोनो बिनि राहाखौनो आं खालामना होगोन नोंखौ गोजोन होनो थाखाय दुनियानि गोसो मोदोम गासिबो गथायना होगोन अनजिमा फैदो फै